दिनै इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जा नैथि एनुवेल कनफारेन्स बे कनफारेन्सनि दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव जोंहा गिबि हाबाफारि महरै दङमोन गोथार फिरफिला बिरहोनाय आरो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जाफुंनानै थांबाय आरो बे फिरफिलाखौ बिरहोदोंमोन आं आफादगिरि बेनि उनाव जोङो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव गासै 22टा डिस्ट्रिक्टआ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों बे हाबाफारिखौ जाफुंहोनो हानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा नुजाफैनो हादों आरो जोङो बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय गलाघाट जिल्लानि जा रिसेपसन कमिटि बिथांमोनाबो जोंखौ बिराद साबायखर बावनो गोनां खामानि मावदों बिथांमोना जोबोद मोजां साजायनानै होदों जों बे साजायनायाव जों खालि जोङो आखाइ होनानै जों फिरफिलाल' बिरहोदों जेथिंबो जों माने गाज्रि जों थासारि जों दासिम जों नुनो मोनाखै बिराद मोजाङैनो सोलिगासिनो दङ मैयाबो गोबां हाबाफारि दंमोन दिनै हाबाफारि बेनि उनाव फिरफिला बिरहोनायनि उनाव जोंहा मुंख्लंफोर बावनाय दंमोन आरो इउएन ब्रह्म बिथांनि सेराव जोङो बिबार बावनाय हाबाफारि दंमोन बेखौ जाखांनानै थांबाय आरो बे बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन जोंहा आलासि डक्टर गाम्बारु मुसाहारि मिरु बिपिपिनि आफादगिरि बिथाङा मोजाङै मावफुंनानै होबाय लोगोसे बे मुंख्लंफोर बावनाय हाबाफारियाव जोङो बे ओनसोलनिनो बाथौ आर'ज गाबग्रा बिथां हानजाखौ जोङो खावलायदोंमोन आरो बे खावलायनाय लेखा गलाघाट जिल्लानि बे तेलिसाल ओनसोलनि बाथौ आर'ज गाबगिरिफ्रा मोजाङै आनान गसाइनि सेराव बाथौ गाबनानै आर'ज गाबनानै जोंनि जा मुंख्लंफोरखौ मान बावनाय बे मान बावनाय हाबाफारिखौबो मावफुंनानै होबाय BKWCA जिथुनाखि दासिमबो आबुङै जायाखै दा बिनि सायाव मा बुंगोन नोंसोर बिफि आफादसे आरो माबायदि खामानि मावगासिनो बिनि सायाव जों दुखु फोरमायदों मानो होनब्ला जों इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन जोनोम जानायनि गाहाय जाहोनानो बेमोन दा BKWCA नि खामानिया दासिमबो जोङो 60%बो जायाखै होननानै जों बुंनो हायो मानो होनोब्ला BKWCA जोनोम जानायनि सिगाङावनो मोनसे बड' पिस एकर्ड जादोंमोन बे एकर्डआव जोङो मोननै काउन्सिल मोनदोंमोन मोनसे BTR आरो मोनसे BKWCA दा BTRआव मालाय दैदेनगिरिफ्रा फान्ड पलिसि गोबां बिथांमोना फान्ड पलिसि लिरनानै लाबोदों आरो बोसोराव 1000 crore पेकेज दा बिथांमोना मोननो हायो बेनि अनगायैबो MLA पेकेज MP पेकेज आरो गोबां पेकेजफोरखौ बिथांमोना मोननो हायो नाथाय BKWCA नि सुक्तियाव मा दङ बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेबो मिन्थिया BKWCA नि सुक्तियाव जेबो गैया फान्ड पलिसि जेबो लिरनानै लाबोआखै 100 crore 200 crore मोननांगौ बे खोथायाबो जेबो गैया एकदम बिग जिर' दा बे दैदेनगिरि बे सिगनेटरिफोरा बे खामानिखौ मावफुंनो नांगौमोन दा बेयाव बिथांमोना बुंनो नाजायो जे आसाम सोरखारा बिथांमोनखौ बुंदोंमोन जे नोंथांमोना इन्टारिम बडिखौ दादो 6 मासनि गेजेराव नोंथांमोननो जोङो 13 कोटि 50 लाख होबाय आरो बे 13 कोटि 50 लाखजों नोंथांमोना मोनब्रै खामानि मावनानै हो मा खामानि मोनसे जोङो BKWCA नि हेड अफिसखौ बानाय आरो भिलेज नटिफिकेसनखौ कमप्लिट खालाम आरो BTCनि बायजोआव बेसेबां बर' मानसिफोर दङ आरो बेसेबां नोंसोरनो कनस्टिटिउन्सि नांगोन नोंथांमोना दानानै जोंनो होफैयो नाथाय बे खामानिफोरखौ दिनैसिमबो बिथांमोना मावफुंनो हायाखै दिनै 5 बोसोर जाबाय 6 मासनि उनाव 5 बोसोर जाबाय जुदि बे खामानिखौ 6 मासावनो जुदि मावफुंनायमोनब्ला दिनैसिम इलेक्सन जानायमोनब्ला जोंबो BTC बायदि 200 निफ्राय 500 कोटि जों फान्ड मोननानै जोङो BTCनि बायदि जों गाजा गोमजा बर' माहारिफोरखौ जों डेभेलप खालामनो हागौमोन जोंनि राव हारिमु थासारि जोंनि गांनाय उखैनाय गासैखौबो जों सुफुंलांनो हागौमोन सरकारा इलेक्सन खाथिबाल' खोथा होयो थांनाय UBPAव आफादा गुवाहाटीयाव सावरायनाय जादोंमोन दा बिथांमोना सावरायलायबाय थायो दा बिनि सायाव बिनिसिम जाफुङाखै बिथांमोनाथ' बे माने मुगा भावना बर' रायजोफोरखौ इलेक्सननि सिगाङाव जों बर'फ्रा दोङो बे सुरखौल' देखायनो थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ मावबाय थायो खिन्थु इन्टारनेलि जेबो खामानि मावनो हायाखै दासिमबो जोंहा दुखुआ बेनो माने UBPAव नि दैदेनगिरिफोरखौ जों फोथायदोंमोन मोनसे समाव जे बिथांमोना मावनो हागोन नाथाय बिथांमोनाबो गासिबो BJP जाजोबनानै BJPजों बमब्राय जानाय बायदि BJPआ जा बुङो बेखौनो मावनो गोनां जागासिनो दं बेखायनो जोङो नैथि माहारियारि आफाद इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन मुंखौ होनानै जोङो गोबां खामानि मावगासिनो दङ गभर्नमेन्टखौ नारसिनगासिनो दङ थाबैनो आसाम सोरखाराबो इलेक्सन खालामगोन होननानै खोथा होदों फैबाय थानाय समाव जुदि BKWCA थाबैनो थाबैनो जाफुङा अब्ला जोङो बुहुमनाङै
बर'फोरखौ जों एलार्ट खालामगोन बुहुमनाङै बर'फोरखौ जों थोनगोन आन्दलन खालामगोन जोङो धरना होगोन मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन नांगौ जायोब्ला जोङो मिरु सरकारसिमबो जों थांनानै जों मेम'रेन्डाम हैगोन धरना खालामहैगोन नाथाय थाबैनो BKWC आबुं महर मोननांगौ